गोनांनो हास्थायग्राफोरनिफ्राय बासायनो बियो हावरियाफोरनि आगदा फासि गसंनानै दं। प्राणदण्डक समर्पित हुआ बा समर्पण करा मानबेलाকৰ हाथर পৰা দুখীয়া দৰিদ্ৰ মানুহবিলাকক উদ্ধাৰ কৰিবলৈ ঈশ্বৰে ৰাইট হাতত থিয় হৈ আছে বুলি ইয়াত লিখা আছে। गाहाय जों नबाय सिथाबजानो दायाव गथाय जानाय मानसिफोरखौ सिथाबनो गथायग्रा मानसिफोरनि आखाइनिफ्राय रैखा खालामनो बे आगदाहा गसंनानै थायो होननानै बुङो। माखासे मानसिफोरनि जिबनखौ इसोरनि जिउजों जों नुनो मोनदों। जोंनि ग्रुपआव इसोर आंनोबो खोन्थादों। माखासे मानसिफ्रा बिसार खालामनानै सिथाब जानानै नरकआव गारजानो थाखाय सिथाब जानायनि दैयाव गथाय जानानै लांजागासिनो दं। अब्लाबो जिसु ख्रीष्टआ जेरै नोंखौ अनोखाय नोंनि आगदाहा थानानै नोंखौ रैखा खालामनो बे नेबाय थादों। मानोना पाप मावनाया थैनायनि लामायाव दैदेनलाङो। जोङो रमनि थिननाय सय अध्यायनि टेक्स्ट पटनाव जेब्ला फरायो अब्ला जों बेवहाय जों नुनो मोनो पाप কৰা মানুহবিলাকৰ প্ৰতিফলটো হ'ল মৃত্যুদণ্ড। ইয়াত কোনেবা আছে দেই। এখন নিজকে বিচাৰিব লাগে, আজি মন পাল্টুৱাব লাগে, পবিত্ৰ আত্মা গ্ৰহণ কৰিব লাগে। সেই মৃত্যুদণ্ডৰ পৰা আমি জয়যুক্ত হ'বলৈ বা মৃত্যুদণ্ডটো আমি পৰাজয় কৰিবলৈ আমি হাৰিবলৈ আমি প্ৰাৰ্থনাৰ যোগেদি আমি নিজকে সমৰ্পণ কৰিব লাগে ঈশ্বৰৰ আগত। আৰু আমোচ 9:8 লিখা আছে ইয়াত চোৱা যি দেশবিলাক পাপ কৰি আছে সেই দেশক ঈশ্বৰে মহাপ্ৰলয় কৰিবলৈ বিনাশ কৰিবলৈ দৃষ্টিপাত কৰি আছে বুলি কৈছে। আৰু বেহায় আমোচनि 9:8 बुंदों जि हादरफ्रा पाप मावनानै दङ एबा जि व्यक्तिफ्रा पाप मावनाबो दङ इसोरा फोजोबस्रांनो थाखाय नोजोर होखाबाय होननानै आमोस नाबिनि गेजेरजों दिन्थिदों। मानोना आमोस नाबिनि गेजेरजों इसोरा जोबनाय मुगायाव मा जागोन बेखौ आमोस नाबिनो दिन्थिदों। बेनिखायनो अनजाग्रा खृष्ट लोगोफोर, नोंनि थाखाय बे गाज्रि बोथोर, नों दा बेयाव दङ, नों दाहाय मा जाहैगोन नों मिथिया, गाबोन मा जाहैगोन नों मिथिया। बेनिखायनो नों सम मोननायावनो नोङो नोंनि पापखौ इसोरनि सायाव खेमा लानानै गोसो गाबनानै सोलायनायनि बे एकदमबारे गोनांथि दं। बेनिखायनो खावलायनाय थादों जों गोसो मोनसेयै बयनिबो थाखाय आरज खालामगोन। जोहोलाव सिख्लाफोर, जुबुक-जुबुतिসকল, नोंसोरनि आगदा फासि जिसु ख्रीष्टआ गसंनानै दं दे। जिसुआ बुंदों मथिनि 18:20 पटनाव, जेरावनो सानै साथाम गोसो मोनसे आंनि मुङै जथुमो बेयावनो आं लोगोसे दं। नेबिङा दिन्थिदों आगदा फासि गसंनानै बे लोगोसे थायो। गीतमालानि सल्ल'नि 8:9 बुंदों फोरबुआ आंनि आगदाहा थानायखाय आं बंगु बिसायाव गिनाय नङा होननानै बुङो। बेनिखायनो फोथाय जिसु ख्रीष्टआ नोंनि आरजनि गेजेरजों पाप सिमान लानो आरो गोसो सोलायनो आवगायनायाव नोंनि आगदाहा गसंनानै दं। नोंनि आरजखौ खोनासं। हुदा बिजाबनि 4:7 बुङो। দ্বিতীয় বিৱৰণ 4:7 লিখা আছে, যেতিয়া আমি তেওঁৰ ওচৰত আগুৱাই পেলাই আঁঠু পাৰি পেলাই প্ৰাৰ্থনা কৰিব তেতিয়া ঈশ্বৰে ওচৰতে থাকি পেলাই আমাক অপেক্ষা কৰি থাকে বুলি কৈছে। ইয়াত কিয় আমাৰ প্ৰাৰ্থনাটো শুনিবলৈ জেৰেমিয়া chapter 33:3 লিখা আছে। জেৰেমিয়া মোৰ আগত প্ৰাৰ্থনা কৰা বুলি কৈছে।
যাতে তোমাৰ প্ৰাৰ্থনা মই গ্ৰহণ কৰিম আৰু অকম্য কথাবিলাক মই তোমাক জনাম যি বিষয়টো তুমি আজিলৈকে জনা নাই সেই বিষয়বোৰ মই তোমাক জনাম বুলি কৈছে ইয়াৰ যোগেদি আমাক মানে ঈশ্বৰে জনাবলৈ বিচাৰিছে যেতিয়া আমি ঈশ্বৰৰ নাম লৈ আমি প্ৰাৰ্থনা কৰে তেতিয়া ঈশ্বৰে আমাৰ ওচৰত থাকি পেলাই আমাৰ প্ৰাৰ্থনাটো শুনে আৰু প্ৰাৰ্থনাটো উত্তৰ দিয়ে আৰু সেই কথাবিলাকে আমি বিশ্বাস কৰি পেলাই আমি प्रार्थना आगुआबो लागे जों बे बाथ्राखौ लानानै जों फोथायनायजों जों आर'जआव जों आवगायनि आरो बे जोंनि खाथियाव दङ नोंनि आंनि गासै भुल अपराधफोरखौ निमाहा होनो आर'जखौ लानानै आरो बियो नोंनो गोथां जिबनखौ होनो आरो देहायाव सोखाजानायखौ होनो नोंनि फरायनायाव आशीर्वाद होनानै हेफाजाब होनो फै आवगायबो आरो सिगांजों एसे आवगायबो जोंनि लोगोफ्रा आर'ज खालामगोन जेसेबां मानगोन आलासिफोर